জয় বাবা করিয়া তিনি বাবা পূজা খাইজों माने साल तैयै किसी साखा थालायग्रा जोंनि सृष्टि जुगनि न जाखना लायनाय लक्ष लक्ष कोटि कोटि मंनागै लक्ष लक्ष कोटि कोटि बेद न सोनागै हे सब्राय हे गरिया ओ विश्व ब्रह्मांड न सृष्टि खायनाय आसायरनाय नोंनो विश्व ब्रह्मांड न मोथांनाय गोथारनाय नोंनो हे सब्राय नोंनो काशी नोंनो प्रया नोंनो जत आसुकनि तीर्थ नोंनो ओ विश्व ब्रह्मांडनि खोला जीव सिनि बांगै केन सिनिया नन कायसासि सिनि जागो हे सब्राय गरिया लक्ष लक्ष कोटि कोटि बेद तयं कतर सोक बेद गोबां हे सब्राय गरिया निनि थानिसि तंगु मंत्र नांया जों रांग्रि नांया नन कायसासि नायु हे विश्वरूपी गरिया राजा बम्ब मुखर मैतल पाताल ओ विश्व ब्रह्मांडनि खोला माया काया जत जीव न सोनानाय नन कायसासि नायगो जों खुलुं जागो इंकार हनै केर गोथार गोबैन दैयै जगत न सृष्टि खायनाय ओ विश्व ब्रह्मांड न सृष्टि खायनाय ओ मताय याफां सिमिं पायथाक सृष्टि न सोनानि जेंमानि जुग जुगनि कक मुं ताबकसा कक मुं साजाक दंख